Ai Jumna. Hai Honor. Angkur lirda Honor. Mangkor lirnaयखौ खोन्थाहरनो दे मादुलि दैमारि सोरलै मादुलि दैमारियालाय मादुलि दैमारि सोर नैबे मादुलि दैमारिनो सोर मादुलि हो बेलाय मागदालि जागोन मादुलि सोलिरदो जे मागदालिनि सोरबा मादुलि मिथिला नै नोंखौ जों लिरबाय दे नोंनिखौ मादुलि आं माबा मादुलि इखौनो मागदालिखौ मादुलि लिरबाय नामा सोरहाबा दोङोदां सोरनिया माबा जोहोलाव बिमानैयाबो मादुलि ए प्रियाखौ गाबज्रिनो हरलालाय एसे आङो 9:30 फैगोन होननानै दसे टिउसन लाखांनानै माया आङो गथ' फिसा बाय माबा रायदावबो दोङो खालियानो माथो रोङो नङा आजिखालि जुगावलाय रोङो होनोना होनबाय बियो जोनोम जागोदान गथ'फोरानो मबाइल नायनो रोङो आजिखालि आरो खालियालाय रायलायनो रोङि मा नों खालिसो जास्राबाय मालाय होननानैसो दहैनांगौ दा ओइ नै नोंनि बागै मा रायलायदो बिथराय ओइ बिथरायनोसो भिडिअ खालामथार दा बिथरायाबो नुगोन बेखौ नोंलाय मिथिनायसै बेखौनोथ' दानि नैयावसो मिथिदों ए दिनैनो मांखर लिरदो आरो दिनैनो सासे मांखराव गोदान फैबावलायसिगोन दा लिरखांनानै ओमफ्राय आरोबाव मानसि थैनायखौ आरो नायनो थांफिनलायनांसिगोनलाय मोजां ना नै खायसे खायसेयाव क्रुज गैथ'वा दाहायसो बेलासियाव क्रुज होफैगोन सोरलाय खिग्राया सोर बिदि मैला खालामनाङा दै आसो अयनाय दै रोगानो थांनायाव खिना गारबोग्राया सोर बियो सोर साला आसो मैला मैला खालामो होमबा बे हौवाफोरा दै रोगागोन होनना मिथिखानानै हारसिंबाबो दङ बेखौनो हरबाय थाया नङा खिफोरखौ बिदि काहानिखौ
नै जोंहा आदाया बुलेम गिदिनो बुलेम हनै बेखौ नुखादोंनो मानसिफोरा बहाथो बे मानसिया ज्राव दांना होगौमोन आं बे माबानाय दै रोगानो लामा दाननाय खिथिना आरो बेलेगथिं बे माहाय गोजानाव खि ya gue Januari ya gue sama Samon jat sile sinai khalai lai nang siapa Simaknya ada mas kibilik zakainya. Nandele sini ke, narik jangan na. Hah? Tolong kat narik naik ke ada ini. Tolong kat narik anu dong mana? Ya, kamu menjaga nuara. Oh, saya nak menjaga. Oh, abu lah nau. Narik jumpa nengara. Maba. Guyali. Maba. Saya biar tak kali foto, dan sayang pada juga. Gue kayak jadi. Narik jumpa man, balai mana jaga man? Cerno mungan. Cerno. Jun mun ya, berba sila sebne berba dah sebenarnya. Mungkin salah. Ang lekat dong ber, gari tanah belah pak menang itu jalan. Hei, muna labun muna ya, jangan lab nembak. Hari dia andek. Misha, labu kaya. Sampai nanti ne, sekubar lu ke sana lah dia nanti sambil lab nang. Nasi di kuba yang mit kai hukai nula nge. Oh, tangga sahai. Kasih omun badak enggak.